जों दा आसामावनो दं आरोना दाबो जों मोनायाखै बिदिब्ला जोंनि गारिखौ नायदो आरोना फेसबुकआव होआ इउटुबाव सोगोन नै बिदिब्ला जों दा ट्रेनालि गुदियाव दं जोंना दा मोनसिगोन आरोना जायाबाबो जाबाबो नोगोर जालाबायबाय आरोना मानसिफोरखौ रागा जोंना जोब्बाय थेवबाबो गाराखै आरोना माबा मोनसे रोंनोबा माबा मोनसे मिनिजाखागोन होनजाखागोन बेखौ बयबो मिथिखायो दा नै जायगाफ्रा एसे ग्रोम नुदों बिदिब्ला जोंनि मानसिफोरखौ नायदो खोनसे आं हा नों बेखौ लाबोफ्लांदों साफायनां गुरबावगोन बिदिब्ला जों दा फट' खेबनो नागिरदों आरोना एसे रिस्क जायोलै सार मालायनि बुस्थु लाबोनो माबा मोनसे जाबा माखासे बुस्थुफोर दंमोन लाबोजायोमोन जोंना बिथांमोना गासिबो बेयाव दंफैजोबो आरोना जमानो माबा माबि सावरायदों एसे दुरबल जाजोबदों खोमा बिथांजोमोना गोजान लामा हान्थिनाय फुं माबा हरनि 10टानिफ्रायनो जोंहा अभी हम रात के 10 बजे में ही बस और आं दा बासाव जिरायबोबाय आरोना मानो होनबा बाहेराव जोबोद गुसु आरोना नैबेफोर खोमाफ्रा बहुत ठंड लगता है ये इसलिए मैं बाहर में नहीं है अंदर में फिर से आ गया अभी देख मेरा दोस्त भी इधर है मोबाइल देख के बाकी लोग तो सब बेकार है पूरा सब बेकार है सब इग्नोर करता है इधर अच्छे लोग नहीं है ज़्यादा हाँ सचमुच जिसको मेरे को अंदाज हुआ ना उसको मैं बोल देता हूँ सीधा साधा ये कौन है पता नहीं है अभी देख नहीं अरे जाए जानाय लोंनायनि खरसा एसे हिसाब खालामबाय दं बिथांमोना ओरैजाय ब्रास सुनायनि एसे बिजि जानानै दङ नै गासिबो हायनानैसो गावबागाव जानांगौ बेदरखौ बिसोर प्लेटाव हायनानै दोनखादों जों गासिबो ओंखाम दालि बाथोन भाजि हायनानैसो जानांदों आंबो सना दा ओंखाम हटेलाव हाबदों आरो जों आब'आ नै आब'मोनहा बिराद सेहेरा नायदों नों मा जागोन लोगोफोर जेरावखि थाङा मानो गोजान जायगायाव हान्थिब्ला एसेबाबो खस्थ' जाखायो गावनि जायगा बायदि आजादियै जानो हाया लोंनो हाया बेफोरबायदिया
बयनिबो गेजेराव जाखायो। बेफोरनि गेजेराव जोंबो बेफोरबायदिनो जानांदों।